বেলাই খা সামানি কক্তমা थांनाय 16 तारिख জানুয়ারি 2025 সাল মারিও বিশ্রামগঞ্জ বাসতলি এসডি স্কুলনি আগিনি হেডমাস্টার পদ্ম কুমার দেববর্মা ও संसारनि नायथावलु फोरावनो याकारि थांजाखा थांनाय 16 तारिख জানুয়ারি 2025 साल मारिओ बो आसैमानि साल 1956 बिसिनि 19 तारिख एप्रिल साल मारिओ आसै जरा कलगमा नुखुं हुकुं कामी हास्ते ताइ बिनि रोंसोरनाय रकनि माया बाय हामजांगाव गबलै बरनि हामख्राय सामुङै याप्रि बारगुइ सामुं ताङै टंजामानि याबा बो थांनाय 16 तारिख জানুয়ারি 2025 साल मारिओ ओ नायथक संसारनो याकारि थांजाखा बो ओ संसार नायथक नो याकारि थांजामानि बाय बेलेखे खाखामजाक बिनि लगिसं बिनि बसा बतै छकसा कामी आमसाय ताइ लुकु जाति सान्दाय र बिनि ओ संसारनो याकारि थांमानति ताबुओ खाखामजाक बिनि जत सान्दाय र आबगिनो बिनि थिमु एरेंगा तांथुं बिनि लांमाबो खाकसामु मानै तंथुं ताइ बिनि लांमा काइसा बरनि थानिओ स्रमुं उङै खुमतिया हाइके हा बिसिनि पेपलावे आसाइथुं निनो खाख्लाइ मयथु खलाइजाओ बिनि लुकुनि बर बिनि बसा बतै र ताखुकरा पद्म कुमार देबबर्मानि तंथायनि निकुमा বিশ্রামগঞ্জ বিশালগড় সাব ডিভিশন সিপাহীজলা সালথাং ত্রিপুরা।